बे जायगानि आइ आफा रायजो राजाफोरखौ जोङो सुखु दुखु जों खबर लाफैगोन आरो दिनैनि बे साना बारहुंखा गामिनि थाखाय आरो लोगोसे बर' हारिनि थाखायनो जोबोद माने खोमसि सान बे गोसोम सान बियो 25 आरो 27 जानुवारि बे सान मोननैयाव बे बुंखा गामियाव गिलु बालु मोनसे घटना जादों 1988 आव दा जों बिदिनो जों बे जायगायाव बे दुखुथिया आइजोफोरखौ जोङो रायजो राजाखौ खबर लानो फैदों दा दिनै लोगोसे बर'नि बाथौ सान फोरबो गोथार बाथौ सान फोरबो दिनै दा दिनै गोथार बाथौ सान फोरबोनि दिनावनो जोंहा दुखुनि सानबो जों दिनै गोसोखांनो गोनां जायो बेसेबांबा गिदिर खैफोदनि सान बे दुखुनि सान बे आरो बर' जारिमिनाव बर' हारिया एसेबां दिन थांना थागोन बे बारहुंखानि 25 आरो 27 जानुवारिनि जा जाथाय बे बर' जाथिजों लोगोसे थाफालांबाय थागोन बे बावजाथाव नङा बियो बे गोसोखांथाव जाथाय बियो बे सानावनो आसामनि एजिपि सरकारनि दैदेननायाव पुलिसनि गुन्दा बाहिनिफ्रा बे गामियाव फैनानै हराव 25 थारिखखालि साथाम आइजोफोरखौ सिगाङाव जिनाहारि खालामलांदों आरो बिनि उनाव आरोबाव 27 थारिख जानुवारि खालि फैबावनानै 7 जन बर' आइजोफोरखौ आरो जिनाहारि खालामलांबावदों गिलु बालु साननै जिनाहारि बे जायगानि आइजोफ्रा आगोर मोनाखै जों खारनो ना जों खारनो बबाव थानो गोजांनाय दिन बे अबस्था जादों दा बे जारिमिनारि दिनखौ जों रावबो बावा आरो बिसिनि जायनाखि जारिमिन बे जोंनि गोसो गोरबोआव बै समनि जाथाय बे जोंनि गोसो गोरबोआव अरायबो दं आरो जों बेखौ अरायबो लाखिनांगोन जों बावनो नाङा आरो जों साननो नाङा जे बे बाथ्राखौ मानो मख'बाय थायो मानो बोनानै लाबोबाय थायो मानो बावनो रोङि बादि मानो बावगोन बावनायखौ मानो गोसोआव लाबोबाय थायो बेखौ जों साननो नाङा जों गोसोआव लाबोनांगौ बेखौ बयनिबो गोसोआव बे थानांगौ आरो बे जायगानि जेसेबां बिक्ति मानसिफोर बे अरायबो सनमान गोनां जानांगौ बेसेबां दिन बिसोर थांनानै थागोन एसेबां दिन बिसोरो सनमान गोनां बेक्ति जाथिनि गेजेराव अरायबो जानानै थानांगोन आरो जों बिसोरखौ सनमान होनो नांगोन आरो जों बे जाथायखौ जों अरायबो गोसोआव लाखिनानै जों बे जायगाखौ जों अरायबो जारिमिननि मोनसे माने दुखुनांथाव दिन हिसाबै जों बेखौ अरायबो गोसोआव लाबाय थानांगोन जों मिथिनांगोन जेनेरेसनफोरनो बे जे जारिमिन एखेबारे गिलु बालु बे माने बुंखानि जायनाखि गेंग्रेब जानाय बेनिफ्रायनो बर'नि जायनाखि आन्दलन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननाय आलादा रायजोनि सोमावसारनाय बे बिराद गिलु बालु ममेन्टाम मोन्दों बिराद जांख्रिखांनाय फैदों बर' जाथिनि गेजेराव गिलु बालु मोनसे सोमावसारनाय बेनिफ्राय जाखांदों बेखायनो बे जारिमिनखौ बावनाङा आरो दिनै बेजों लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जेब्लानाखि दिल्लीयाव आसाम भवनाव फार्स्ट टक जायो 1989नि 28 आगस्टआव बे फार्स्ट टक जानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ टक जाजेननाय लोगो लोगो आल'सना जाजेननाय लोगो लोगोनो बे समाव आसामनि DGP सुब्रमण्यम स्वामी बेमोन जेब्ला टकआव थायो अब्ला बेखौ नुनाय लोगो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों जे बेबायदि अफिसारखौ दोननो नाङा आरो बे टकआव बे अफिसारखौ लानानै जों आल'सना खालामा बेखौ गेट आउट खालामनांगौ होननानै बुंदों हि शुड बि आउटस्टेड फ्रम दि टक होननानै बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे समाव आंबो दङ जों दंमोन एखेबारे गोसोफ्रा एखेबारे बोरैबा मोनो आरोखि दाबो गोसोआवब्ला दा बेबायदि ओमफ्राय बेजों लोगोसे गहपुराव घटना जागोदान बे समाव 89नि जुलाइ दानाव जादों 9 जुलाइ बेनिफ्राय जादों बोथोर गहपुरनिया दा बे गहपुरनि जाथायजों ओमफ्राय बुंखानि जाथायजों बिराद खाथि सोमोन्दो गिलु बालु ओमफ्राय देरसिन जाथाय जेबो गैया गहपुराव हाजार हाजार बर' फिसाखौ न' बां सावनानै माने आलाय सिलाय खालामदों आरो बे 8 जन 10 जन बर' हिन्जावखौ बुंखायाव गेंग्रेब खालामनानै गिलु बालु मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामदों आरोखि दा गथे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ सुब्रमण्यम स्वामीखौ गेट आउट खालामनांगौ होनना बुंदों आरो सुब्रमण्यम स्वामीया टकआव जानाय सिगां
माने बियो बुंदों बर' आर्ट एक्सपार्ट दख'हाय थिना बुंदों सानदे मेगाजिनाव दा बेखौ लानानै बेखौ बुंदों बेखौ आउट खालामदों टपनिफ्राय ओमफ्राय सुब्रमण्यम स्वामिया बिराद रिकुवेस्ट खालामबाय जे आं खुनुदिन बुङाखै आं बर' जाथिखौ सनमान खालामो बर' जाथिया बिराद सिम्पोल हारि बे जायगानि थागिबि फिसाफोर आं बिदि खोथा बुङाखै होनना बे निमाहा बिदां नैबे टकआव ओमफ्राय अब्लासो भारतनिफ्राय भारत सरकारनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनाय बाहागो लानाय डक्टर माने बे माबाया राजनाथ गौरी बाजपायिया बे बड'फाखौ रिकुवेस्ट खालामदों जे नोंसोर आंनि फिसानि समान अननानै बिसोर बे जिथु निमाहा बिबाय जेब्ला बेखौ मानिदो बेखौ थानो होदो अफिसारबो थानांगौ आल'सना होनानै बेखौ थानो होनाय जादों आरो लोगोसे बे टकआव जेब्लानाखि दै होदोंमोन जानो फिसा फिसा रिप्रेजेन्ट होदोंमोन बेखौ गासैबो आउट खालामदों जों बे टकआव जोङो आसाम भबनाव थरथिंसे जों दै लोङा आरो जों बिनि फिसा मोनसे जिनिस जों जाया होननानै बेखौ गासैबो रिफिउज खालामदों रिटार्न खालामदों जाया होननानै डक्टर राजनाथ गौरी बाजपायिया रिकुवेस्ट खालामदोंमोन जे फिसाफोर आंनो एरेन्ज खालामबाय बे आसाम गभर्नमेन्ट नङा आंनो होनसै बेखौ उनाव जों जाया गासैबो रिजेक्ट खालामदों दिनै गफुरबादियाव गोबां बर'फ्रा आलाय सिलाय जानानै रिलिफ केम्पआव थांनांदों अरुणाचलाव थाहैनांदों बिसोरनो जेबो होयाखै आरो जों बेयाव जों जानो जेबो जाया आरो बे माने माबानि दुमखानि आइजोफ्रा न्याय मोनाखै आरो जों बेयाव जों आसाम भबनाव बिसोरनो होनायखौ जों जेबो जाया जेबो जायाखै बे बर'फ्रा ओरैबायदि स्ट्रंलि बेयाव माने प्रटेस्ट खालामदों फार्स्ट टकआव बे आरोखि जों खोब माने बै समखौ गोसोखाङो बै समनि जाथायखौ लानानै जों बयबो माने गोसो दुंग्लाबनाय जोङो न्याय नागिरदों बे जायगानिफ्राय जोङो न्याय नागिरनाय हाइकर्टसिम थांदों बे हाइकर्टआव थांनायाव जोङो माखासे बाथ्राखौ जों मख'नो गोनां जायो बे जायगायाव एखेबारे फैनोबो गिलु बालुमोन लामाबो मोजां नङा साल बिफां सिङाव एखेबारे बेयाव फार्स्ट फैजेनदों गणधाम परदेसि रिपर्टार गणधाम परदेसिया फार्स्ट फैजेनदों बेखौ आं मटर साइकेल लाना फैदों बे समाव बयबो गिनानै एखेबारे माबानाय आरोखि ओमफ्राय गणधाम परदेसिया पेपाराव लिरदों पेपाराव लिरनानै जेब्ला साफायो पेपाराव अब्ला हाइकर्टनि चिफ जास्टिस गुमनमाल लधा होनना बुङो आरोखि GM लधा गुमनमाल लधाया बे इभिनिं टि लोंगासिनो दंमोन फेरियाव इभिनिं टि लोंनाय समाव बे मोन्दों पेपाराव मोन्दों जे बुहुमखायाव माने गें रेप पुलिसनि माने इउनिफर्म ड्रेसाव गें रेप खालामनाय बे बाथ्राखौ फरायनाय बे सारप्राइज जादों आसुरित जादों आरो बियो दा बेखौ गावनि अर्डारावनो लिरदों बे गुमनमाल लधा ओमफ्राय बे लगे लगे सुमथ' खालामबाय बेबायदि केस दङबा कर्टआव बेखौ बिहरजोब्बाय ओमफ्राय हाइकर्टआव बिनि बिसारा जाबाय लगे लगे बे माने अर्डार होबाय जे बे क'क्राझारनि SP खौ मानो दोनखो दाबो मानो सासपेन्ड खालामाखै लगे लगे क'क्राझारनि SPआ आरसि टाइरा सासपेन्ड जादों ओमफ्राय सेरफांगुरिनि आउटपस्टनि IC थार्नाट फुकन ओमफ्राय राम होननाय सासे हावलदार बेबो माने सासपेन्ड जादों नङा होमबा जोंहा दाबो बे गोसोआव दं आरोखि दा बेबायदि मोनसे माबा जादों ओमफ्राय लगे लगे माने हाइकर्टआव अर्डार हरदों जे भिक्टिमफोरनो माने 25,000 करि मोनसे एक्ट्रेसिया बिसोरनो होनांगौ होननानै गभर्नमेन्टनो दायित्व माने गभर्नमेन्टखौ थोनदों दा बै समाव हाइकर्टनि थोननायाव बिसोरनो एफा एफा एक्ट्रेसिया होनाय जादों दा जिखि दा जादों बिनि उनाव CBI फैदों दा CBI फैब्ला जोंबो फैदोंमोन बेयाव खिन्थु CBIआ लास्टआव बेबो बुंबाय रेपआ जादों नंगौ घटना जादों खिन्थु सोर पुलिसा खालामदों बेखौ खुनु पुलिसा बेखौ माने खोन्थानो राजि जायाखिसै दोनखोमाजोब्बाय गासैबो दोनखोमाजोबनानै दसिखौ हमनो हायाखिसै आरो दाना बेबायदि जादों आरोखि दा जाय हक जोङो बे बुहुमखानि जाथायखौ जोङो बावनानै थांनो नाङा बर' जाथिया थैजासिमबो थालांबाय थागोन ओरैनो जारिमिन जाखाबाय बियो जारिमिन जाखाबाय जोंसो माने मानो बेखौ गोसोआव लाबोबाय थायो जों साननो नागिरो बे दोनखोमानाय जिनिस नङा बियो जेसेबां दिन जाथि थागोन बे थाबाय थानांगौ आरो जेसेबां दिन माने बे जायगानि मानसिफ्रा भिक्टिमफ्रा थांना थागोन बिसोर सनमान गोनां हिसाबै थांना थानांगौ जों बेखौ लुबैयो आरोखि आरो दानि सरकाराबो BTC सरकाराबो जाहाथे हाग्रामा महिला सरकाराबो जाहाथे अनो आदर खालामो जों बेखौ लुबैयो थांनाय जायनाखि प्रमद बर' सरकार बेथ' गोबां खोथा होनदोंमोन न' लुना होनो मानो होनदोंमोन हास्लाब लागासै हयथ' दा बिदि होननानै नैबे दानि सरकारा मावनाङा बेबो खोथा नङा मावनांगोन जों बेखौ लुबैयो दा बिसोरो सनमान गोनां जाहाथे माने जानानै थायो जों बेखौ लुबैयो आरो जों बेसेबां हायो जोंबो सहायगोन आरो जोंथ' अरायबो दंखायो जों फैबाय थायो प्रत्येक समावनो जोङो बे दिनखौ 25 आरो 27 जानुवारिखौ जों गोसोखांनानै बे जायगानि भिक्टिमफोरजों जों लोगो लाफायो दिनैबो जों लोगो लाबाय रायजो राजाबो दंमोन बयबो ओंखायनो आं बयखौबो दिनै बे जायगानि दुखुथियाफोरखौ खुलुमनानै बिसोरनि जिबना जाहाथे सुख गोजोन जायो
आरो जाहाथे अरायबो सन्माननो गोनां जानानै थायो आं बेखौनो दिनै गोथार बाथौ सानाव इसोर माने बोराइ बाथौनाव आं आरज गाबबाय आं बेखिनिखौ बुंनानै बे जायगानि रायजो राजाखौबो आं खुलुमनानै जोङो बिदाय होनाय जाबाय